दिनै आजादी का अमृत महोत्सव हर घर तिरंगा खौ सोमोन्दो लानानै जे 13 निफ्राय 15 आगस्ट तारिखाव बयबो नखरैनो जे जोंनि फ्लेग थिखोनांगौ दा बिनिखायनो जोंनि आसाम स्टेट रुरेल लाइवलीहुड मिशना थांखि लादों जे जोंनि जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दं गावसुंथा हानजा बिसोरो गामि एरियायावहाय जेसेबां हाउसहोल्ड दं बिसोरनि थाखाय फ्लेगखौ सुनानै फाननांगौ बेबायदि थिरांथा लादों। बे हिसाबैनो जोंनाव दा अलरेडि 1,20,000 फ्लेग बानायनाय जाबाय आरो अलरेडि 70,000 फाननाय जाबाय आरो दा जोंनाव सेलिं पॉइंट जे फ्लेग सेलिं पॉइंटआ जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 70टा खुलिनाय जाबाय आरो दिनैहाय जोंनि क्लास्टार लेभेल फेडारेशन राइजिं इन्डिया जोंनि क'क्राझार ब्लकनि आन्डाराव बिसोरो जोंनि बे डिसि अफिसनि लांगोनायाव मोनसे सेलिं पॉइंट खुलिनाय जादों आरो बेखौ दिनै बेखेवदों जोंनि मानगोनां कमिशनार फाइनेन्स गभर्नमेन्ट अफ आसाम मिस्टार जयन लालिकार आरो बेजों लोगोसे हेफाजाब होदों जोंनि मानगोनां माबा डिपुटि कमिशनार बर्नाली देखा बायद'आ। बेसेना जोंना फिसाया 25 थाखा आरो गिदिरा 50 थाखा आरो जिनि क्वालिटि दं जुदि कटन बा बे एसे बारा जायो। बिनि साइजआ जाहैबाय मोनसे जाहैबाय 10/15 इन्सि आरो मोनसे जाहैबाय 20/30 इन्सि आरो बिनिफ्रायबो गिदिर बानायदों माखासे माने बे अर्डार हिसाबै लानाय साप'ज गामि एरियायावथ' जेनेबा माखासे सोरबा फिसा लाबाय गिदिरबो लाबाय माखासे अफिसियेल माबाफ्रा जेनेबा गिदिरबो बायगोन बिनिखायनो गिदिर साइजबो बानायनाय जादों माखासे। बेहाय सेल्फ हेल्प ग्रुपआ टटेल जोंनि क्लास्टार लेभेल फेडारेशन दङ बेहाय 19टा क्लास्टार लेभेल फेडारेशन दङ। भिअ'आ बिदिनो बे सेलेबनि आन्डारावनो भिअ'फोर दङ जेरै 200थासो बे इनभल्भ जादों ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोरा बिदिनो 750 मेम्बारफ्रा बानायदों इनभल्भ जादों बिनि जाय सिलाय खालायो आरो माखासे हानाय मानायबो हेफाजाब खालामो बेबायदि हिसाबैबा आरो बारा जाबावगोन सोद्रोमाफोरा 1000सेआनो जाहैगोन।